हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। ओमफ्राय लोगोफोर नै भिडिअआ मोनानिफ्रायसो लानाय जाबाय आरोना। ओमफ्राय आङो रायज्लायदोंमोन दे, ओमफ्राय आङो जि रायज्लायबाय, ओमफ्राय आङो फांखाखौ बिदि खोनागोन सानाखैमोन आरोना। फांखायानो जि दावराव लोगोफोर, ओमफ्राय आं बेखायनो नै भइस होनो गोनां जालायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो आं मानि थाखाय भिडिअ लाबोनो हायाखै होनबा सासे आब'आ होनहरदों आरो माने भिडिअ लाबोबाय थायाखै होननानै। ओमफ्राय आब' जोंहा दामाने माइ गायगासिनो आरोना। आङो थाङाखै, आइजों आब'जों थांनानै गायहैगासिनो दङ खामला लानानै। ओमफ्राय आं थाङाखै आरोना। आंबो थांगौमोन, ओमफ्राय आङो दा माने न'आव थानांगौ नालाय मामिखौ लानांगौ आरो हासबेन्ड मोनाबो स्कुला बन्द' मोनाखै आरो मामि गिदिरनाबो एगजाम जागासिनो नालाय। ओमफ्राय बेखायनो थांनो मोनाखै आरोना। ओमफ्राय फरिखाया जोबनाय मोनबालाय दा गरम बन्द'आव गायबालाय आङो थांनो मोनगौमोन आरो मामि लाग्रा ओंखारगौमोन नालाय। ओमफ्राय दा बेखायनो दा फरिखायाबो जोबाखै दा आरो माइखौबो गायाबाबो जाया, मानो होनबा बेलेगा गायबाय नालाय ट्रेक्टरनि लामा नांगौ। बेलेगा गायबाथ' ट्रेक्टरा माजों थांनो जागोन नालाय। दा बेखायनो बेलेग गायनायजों लोगोसे जोंहाबो उखा मुखा गायनांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा बेखायनो नै गरम बन्द'खौ मोनस्लाबासै, स्कुल गोनाङावनो गायबाय आरोना। ओमफ्राय बेखायनो थांनो मोनाखै। ओमफ्राय बेखायनो आंबो दा भिडिअ लाबोनो मोनाखै आरोना लोगोफोर। आइमोना गायगासिनो, ओमफ्राय आंहा न'आव थानांगौ आरोना। ओमफ्राय न'आव थाबाबो मामिजों थाबाय थानांगौ, खेसें खुसें खालामथारो लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौनो लानोनो मिलाया आरोना। आइमोन थाबा आरो आइमोनजों थायोमोन ना दसे मामिया बे टाइमाव भिडिअ लानो मोनोमोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय बेखायनो आं भिडिअ लाबोनो हायाखै आरोना आब'। ओमफ्राय लोगोफोर जोङो दा दहाय बेलासियाव माइ गायनायाव थांदों आरोना हासबेन्डजों आंजों। ओमफ्राय भिडिअ लायासै आङो बेवहाय, ओमफ्राय एसे गायनानै फैदों आरोना। ओमफ्राय गैया, दायो नै फैनानैसो भिडिअ लाफैबाय आरोना। ओमफ्राय दायो लोगोफोर आंनो बोराया मा संखो आङो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ लानानै फैदों आरोना। दहायनि अमा बेदरानो दंखायो, जोङो सानाव जाखायाखै, मोनायाव जमा जानोसै होननानै, मोनायावसो लोगो मोनजोबगोन जमा जागोन ओंखामखौ होननानै। मानो होनबा आइमोना माइ गायदों नालाय, ओमफ्राय मोनायाव जमा जाजोबगोन नालाय, ओमफ्राय मोनायाव संसै होननानै अमाखौ दोनदों। ओमफ्राय दानि ब्रयलारबो लानानै फैदों आरोना। ओमफ्राय हासबेन्डआ बेखौ संगासिनो, ओमफ्राय आंबो संनो नागिरदोंमोन। ओमफ्राय मामिया गाबबाय उन्दुनो ओंखारनानै, ओमफ्राय मामिखौ फुथुफैबाय आङो लोगोफोर। दहाय सानाव ओंख्रियानो मोनस्लाबाखै आंना, बिदिनो 20 मिनिटसो आधा घन्टासोल' उन्दुदों आरोना। ओमफ्राय जि खेसें खुसें गाबबाय थाबाय उन्दुनो ओंखारनानै। ओमफ्राय दायो फुथुफैबाय आङो, ओमफ्राय मायाबो उन्दुबाय। ओमफ्राय दायो आङो हासबेन्डआ मा संखो नायनोसै आरोना। ओमफ्राय दुब्लियावबो माया जि गाबदों लोगोफोर। बिबैमोनखौ मानो हाब्रुआव थाखो साननाय खोमा, बिबै बिमानैमोनखौ नागिरबाय थाखायो नालाय। ओमफ्राय बावसो फैयो बिसोरो, हाब्रुबो नांजोबबाय साननानै गाबबाय। मा खालामदों सानखो ना माखो, मेंख्ल' मेंख्ला नुबाय नालाय। ओमफ्राय गाबबाय आरोना अनाखानानो। स' लोगोफोर दायो नायलांबाय थादो बोराया मा संखो आङो देखायहैसै आरोना। माजों संखो लोगोफोर दायो नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअआ मोनानिफ्रायसो जाबाय आरोना आंना, स' नायलांबाय थादो। नायजा गेन्द्राया मा संखोथाय मिथिला, मा बुस्थु बियो, अनला ना मा बेलाय? गेन्द्रा अनला ना मा बेलाय? अनलाजों दालि मा बुस्थु आं सिनायलाहाय। मा ओंख्रि बे गेन्द्रा? मा ओंख्रि? खारै दालि? नै ओमफ्राय जोंहा गामियाव थांनानै मा होनोमोनलाय बेखौ बावलायलांबायहां। आनारसबो मोनबोलायदों नै जोंहा गामियाव थांनानै लोगोफोर। जोंहा बाबानि फंबायनि फिसालाया हरदों आरोना। नै बे आलुखौ बहा होगोन? बयलाराव? दालिजों अमाजों? दालिजों अमाजोंसो नैबे लोगोफोर। नै आयौ गोदौखावसैमोन नै नोंनि दालिया, आयौ जाबाय। गोदौखावथारसैमोन नै। गोदौखावथारसैमोन ओंख्रिया, नै अरखौ दाब्रायनानै गालांदों। आथिङासो गाहेनो जालायलांबाय आंहा। दालि खारैजों अमा बेदरजों लोगोफोर। नै ओमफ्राय बे साराय मोनसेयाव मा दंथाय, र' नैबे फेंफोनाखौ खारहोगोरनो आङो। नैबे मोनसेयाव मा दं नायनो र'। बयलारसो, बयलार भाजा। नै बाहाय अमाजों दालिजों लोगोफोर। सोर जायो दालिजों अमाजों? नै बरिया। अनलासो सानलायदोंमोन आंहा दायो ओंखाम जाननांगौनो, ओंखाम जाननो होनोसै। नै माइरं सुना होनि र'। ओंखाम संनोसै लोगोफोर। नै टेस्टि आंनो गेन्द्राया साखिनो होदों। साखिनायनि र' माबायदि जादों। खुरैयाबो माबा गारदेनसो, सिनारि गारदेन। गुदुंथारहाय। दासो गुसु जादों। साखिनायनि सबायलायनो दालिजों अमा बेदरजों।
देनजार गोथाव लोगोफोर नोंसोरबो जानो हागोन दालिजों अमा बेदरजों खारै नांदों जि गोथाव जाखाबाय जि गोथाव जाबाय नांदों नों संबायना गोथाव जाखायो देनजार गोथाव जायो जाफेराखैबा जानो हागोन खारै दालि खारै अमा बेदर देनजार गोथाव अमा बेदरजों खारै देनजार गोथावलाय बुंनांला गोथावानो ओंखामाबो जाबाय जोंना कुकार आरो एसे सुखांबाय ओंखामाबो जाबाय मोनबाथाय खुरसै जानोसै लोगोफोर अमा बेदरजों दालिजों दाउ बेदरजों आलुजोंआबो मोनबाय लोगोफोर मोनानि खाजा आरामसे जानोसै खुरनोसै नैबाव ओमफ्रायो दाउ बेदरजों अमा बेदरजों दालिजों दालि खारै खुरनोसै लोगोफोर ओंखामाबो मोनखाबाय मोजाङै मोनखांजोब्बाय आं गेन्द्राया ओंख्रि आइदों हाय गिलासखौ नांबावगोन बेदर हायबा नांगौ दे बेदर हायदो न'आवसो जाफैबाय आरोना मामिया उन्दुदों नालाय ओमफ्राय न' सिङाव जाफैबाय आङो नै बानलु लाबाय बयलारजों बयलारजों आलुजों लोगोफोर ओमफ्राय नैबाव दालि खारैजों अमा बेदरजों सोरबा जाफेराखैबा जानो हागोन आरोना दालि खारैजों अमा बेदरजों न'द गोथाव जाखायो आरोना लोगोफोर आयै जानोसै सनाफोर नै जानो लुबैनांला दे लोगोफोर बरिया जानोसै दिनै जानो लुबैनांला दे न' सिङावसो जाफैबाय आङो मामिया हारसिं जागोन नालाय जानो हाया दे आरो गोथाव जाखायो लोगोफोर बुंनांला दैयाबो लाबोखाबाय आंहानो आं जाग्रोनोसै लोगोफोर थाब दा फिसा सिखारबा मोनजानाय नङा एफे रायलायबाय थानाया जाबा रायलायनो रोङा बारा आं जाग्रोनोसै लोगोफोर